गामियाव आदा सासे गोमादों आरोना जोंना ओमफ्राय आं बेखौनो नायनो थांगासिनो दायो न' खाथिनिफ्रा थांजोब्बाय ओमफ्राय आं हाखु दाखुनो जि मावखां दावखांनो ओंखारलांगासिनो आरो हारसिंनो दुखु मोनदों आरोना गोसोआव बोरैबा मोनदों थांबाय दं आं दायो बिदाय होनो हानाय नङा दा दान्दिसे नों मा जाहैयो जों बेखौ मिथिला दै खादा गोजाम गैया सान्द्रि गोजामबाबो जागोन जानो बांनाया सोर बांगोन खादायाव मोजायो नायनो हाबाय
नायनोलै नायनो Syukurlah mama. Syukurlah